पाबुआजरा प्राइमारि ब्रह्मज्योति आश्रमा 30 कोटी बोसोरसालिया जथुमाजों लोगोसे मागो पूर्णिमा जयग होदों। कक्राझार जिल्ला बिसमुरि आउटपोस्टनि सिङाव थानाय पाबुआजरा प्राइमारि ब्रह्मज्योति आश्रमाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों 30 कोटी बोसोरसालिया जथुमा लोगोसे मागो पूर्णिमा जयग होदों। बेबादिनो खुंफुंजानाय बे हाबाफारिया दिनै फुंबिलिनि समाव धोरोमारि फिरफिला बिरहोनाय आरो बिबार बावनायनिफ्राय जागायो। मख'नो गोनांदि पाबुआजरा प्राइमारि सिङाव थानाय गासै मोनगु गामिफोरनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मोनफ्रोमबो मागो पूर्णिमायाव जयग होनो ज'ज'यै ओंखारबोयो। बेबादिनो देग्लायबो ब्रह्मज्योति आश्रमाव लैहोर लैहोर फैनानै जयग होफैनायखौ नुनो मोन्दों। बेखौबो बुंनांगोन दि ओनसोलाव थानाय जयग होगिरिफोरनिफ्राय थाइसे थाइनै रां अनसुंथाइ बिनानै ब्रह्मज्योति आश्रमनि ब्रह्म मन्दिरखौ लुनाय जादोंमोन। नाथाय दुखुनांथावदि लुजानाय मन्दिरा दिनैसिम आद्रा जानानै दं। बेनिखायनो फैबाय थानाय समाव बिटिआर सरकारनिफ्राय बे आद्रा थानाय ब्रह्म मन्दिरखौ लुफुंनो थाखाय अनसुंथाइ मोननो लुबैनायखौ फोरमायदों। जोङो नैबेहाय सिगाङाव माने पाबुआजरायाव जेथियानोखि हाखौ लाफैनानै जोङो बे जायगायाव रायजो जाफैजेनदों बे दिननिफ्रायनो जोङो ब्रह्म धर्मखौ सिबिगासिनो दङमोन। दा बिनिफ्राय सिगाङाव जोङो ब्रह्म धर्मल' सिबिबाय थादोंमोन, खिन्थु जोङो नैबे मागि पुर्निमाखौ जोङो बिराद गोथार पुर्निमा होननानै एसे उनाव जोङो ऋषिमुनि आरो गुरुफोरनिफ्राय मिथिनानै जों बे मागि पुर्निमाखौ फालिबोबाय थादों। दिनैसिम जोङो 39 बार जाबाय बे मागि पुर्निमाखौ फालिनाया आरो दा बिनिफ्राय जोङो जोंनि ओनसोलाव गासै 9था गामि दङ। बे 9था गामिनि गासै ब्रह्म भक्तआ बेवहाय मोनफ्रोमबो पुर्निमायावनो जैग होबाय थाफैयो आरो बिदिनो मोनफ्रोमबो मागि पुर्निमायाव गिदिर माने जोङो कनफारेन्स खुङो आरोखि। बे जोंनि मागि पुर्निमायाव कनफारेन्स खुंनायानो बोसोरफ्रोमबो खुंनायानो जाहैबाय बोसोरारि जथुम्मा। बेखौ जथुम्मा खालामबाय थादों आरो जोङो मोनफ्रोमबो पुर्निमाखौ जैग होनायजों लोगोसे आरो जोङो दल पुर्निमा आरो लोक्षि फुजा बे मन्दिराव जोङो फुजा होबाय थायो आरो बे मोनब्रै मागि पुर्निमा आरो दल पुर्निमा आरो नैबे मा होनो महालया आरो रक्षा बन्धन बे रक्षा बन्धन फुजाखौबो जोङो गिदिर फालिनाय जायो आरो दा जोङो बहुद माने मानसि दङ जोंनाव माने 9था गामिजों बहुद मानसि फैयो आरो बिदिनो सम सम जोंनाव बे मन्दिराव फैनानै फुजारिखौ लानानै बोर बिफैयो। बायदि बायदिनि माने पाप पुण्यनि खन्दनि थाखाय फुजाबो होफैनाय जायो आरो जैग होनायजों लोगोसे माबाफोर एक्सट्रा हाबाफारि लादेरफाबाय थानाय जायो नामा नोंथांमोना? जैग होनायजों लोगोसे एक्सट्रा हाबाफारिया जाहैबाय जोङो माने नैबेहाय हाबा होनायनिबो जोङो माबा लादों, थिरांथा लादों। सम सम जोङो जायखि फैया मानो बाहाय हाबाबो होनानै हरनाय जायो आरो बिनिफ्राय सोरबाफोर बिदिनो फुजा फानि होफैयो गावनि न'खरनि आरायगुनि थाखाय बेवहायबो होनानै हरनाय जायो। दा जों माने गोबावसै 39तम बोसोरारि जथुम्मा जादों आरो मागि पुर्निमा फालिनाय जादों। अब्लाबो जोंनि भाग्यआ मा खालामनो माने मन्दिरखौ जोङो दासिमबो लुफुंनो हायाखै। जोङो मन्दिर गायसननानै दङ आरो बे मन्दिरखौ दासिमबो लुफुंनो हायाखै। जोंनि गोसोआव एसे दुखु दङ। दा रावबो दान डनेसनबो बुरजा होनो हाया। जोङो दा बिसिनिसिम सरखारनिसिम जोङो बाहाय थांथ'नाय जायाखै, बिनोबो थांथ'नाय जायाखै जोङो। दा एसे उनाव जोङो नैबे थांनाय जोङो मा होनो बेखौ थान्दै मेलाव एसे सावरायलायनाय जादों आरो जोङो मालाबा प्रग्राम लानानै जोङो बे दल पुर्निमाफ्राव नङाबा रक्षा बन्धनफ्राव जोङो बे मिनिस्टारफोरखौ लाबोनाय जाथों होननानै प्रस्ताबबो लानाय जाबाय। दा जोङो हयथ' एबार लानाय जासिगोन आरो लेंहरनाय जासिगोन। दा बिनि सिगाङाव जोङो बिसिनाव दान डनेसन बिनो थाङाखै आरो दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै दिनैनि हाबाफारिजों लोगोसे साफ्रोम ब्रह्म धोरोम सिबियारिफोरनिसिम मा बुंनो सानो? जा जोंनाथ' ब्रह्म धर्म सिबियारि आफाद माने जोंनि भक्तानि आरो उन्दै गेदेर गासिबो जोङो खावलायो फैबाय थानांगौ आरो मोनफ्रोमबो पुर्निमायाव बिदिनो लैहोर फै होननानै जोङो बुंहरबाय थायो। जोंहा पुरिहित दङ,
गाहाय पुरहितफोरबो दङ बिसोरबो बुंहरबाय थायो आरो बेजोंनो लोगोसे माने जोंनि बुंनाय मथेयैनो जोंनि भक्तफ्रा फैबाय थायो आरो बिदिनो फैबाय थाथों जेब्लायबो बे मन्दिरखौ जौगाहोथों आरो जोंनि मन्दिरा जेब्लायबो माने जौगानानै थाथों आरो जोङो मन्दिरखौ लुफुंनांगौनि थाखाय सिन्था भाबनाबो खालामगासिनो दङ मन्दिरा आद्रा जानानै दङ दासिमबो माने सिन्था भाबना जोबाखै जेब्लानाखि जोङो बे मन्दिरखौ लुफुंनो हायो अब्लासो जोंनि सिन्था भाबनाया जोबगोन आरो दा जोङो मावथ्र'नो हायाखै मावख'नो हायाखै मावनो रोंजोबाखै जोंखौनो जों साननानै लायो आरो आथिखालनि लाइमोनफोरखौ मा मेसेज होनो सानो आजिखालिनि लाइमोनफ्राथ' माने आजिखालि ओरैबायदि दुखुनांथाव जाबाय माने बबेनिफ्राय फैखो ड्राग्स आरो जौ बिरि गोदो जोङो खोनादोंमोन बांगालफोरनाव बहुद जौ लोङोमोननो बिरि सोबोमोननो नाथाय दिनै बांगालफ्रा बिरि सोबला थांखु जाग्रासो जाबाय गुजुयो होननानै नाथाय बर' सेंग्राफ्रासो बहुद बिरि सोबग्रा जाबाय जौ लोंग्रा जाबाय दा बेहाय बिसोर लाइमोनफोरखौ आं खावलायो खुनु दिन माने बेबायदि जौ लोंनाय बेदर जासोम जौ लोंसोम बिरि सोबसोमाव थायाबालानो जाहाथे धर्मजों लोब्बा लानानै धोरोम मन्दिराव फैनानै जोंनि फुजा होनायाव मोनफ्रोमबो पुर्निमायाव फुजा होनायाव जाहाथे फैनानै धोरोमखौ लोब्बा लायो आरो धोरोमखौ मानिनानै फालिनानै जाहाथे मोजां जालाङो जौगालाङो आरो गियानि गुनि जानानै जाहाथे गासै संसारखौ मोजाङै मोजां दैदेनलाङो आं बेखौ इसोरनिसिम आर'ज गाबो आरो गथ'फ्रा जाहाथे बेफोरबादिनो जालांबाय थाथों